गिबि गिबियावनो आंनि बड'लेण्ड बुब्लिनिसिम आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरनाय जाबाय। दिनैनि गुरुदेब कालिचरण ब्रह्म कलेजनि गिबियै जानाय बे कलेजआ जागायनायनिफ्राय दिनैसिम गिबियै स्टुडेन्ट इउनियन बडिनि इलेक्सन जादोंमोन। बे मोजाङै मोजां जानानै थांबाय। सात्रफोरनि हांख्रायनाय बायदियै लुबैनाय बायदियै जानानै थांबाय होननानै आं सानो आरो बे फ्रि एन्ड फेयार हिसाबै जादों आरो साफ्रोमबो बादायगिरिफ्रा गाव गावनि मोजां प्रेजेन्टेसनखौ होदों आरो जेबो बेफोरबायदि गाज्रि हाबाफारि जानायखौ नुनो मोनाखै आरो जिखिनि इलेक्सनाव सात्रफ्रा 70-80% बाबो नुजाफैनो हादों आरो नुजानानै जिबायदि इलेक्सनाव हेफाजाब होनो हादों बे हिसाबै इलेक्सन रिजाल्टखौ जों मोननो हाबाय। मोजाङै मोजां जानानै थांबाय। जेबो गाज्रि धरननि बेफोरबायदि जाथायफोर जानानै थाङाखै आरो लोगोसे आङो बे मिडियानि गेजेरजों आंनि फरायसुलिफोरखौ मोजाङै खावलायहरनो सानो जे इयुनावबो बेबायदि इलेक्सन जायोब्ला मोजाङै मोजां बाहागो लायो आरो जोंनि मोजां कलेजनि परिस्थितिखौ मोजाङै लाखियो। इयुनाव आङो बेबायदि साबसिन जागोन आरो हामसिन जागोन होननानै आसा खालामदों आरो जोबनायाव आं बेखौनो बुंनो सानबाय जोंनि इलेक्सना मोजाङै जानानै थांबाय आरो साफ्रोमबो देरहागिरिनिसिम आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरनाय जाबाय। बे कलेजआ मोजाङै मोजां जौगालाङो बेखौ आसा खालामनानै जाबाय आरो इयुनावबो जोङो बेबायदिनो मोजां हाबाफारिखौ मावफुंलांनो नाजागोन। बेखिनि बुंनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनिसिम दिनैनि बे मोनाबिलिनि गाहाम हामलायथिखौ जासिहरबाय। दा दिनैनि बे जिकिबि कलेजाव इउनियन बडिनि इलेक्सनाव आंनि फरायसुलि लोगोफोरा आंखौ भटआव देरहाहोनानै आंखौ देरहाहोदों। दा आङो जोबोद गोजोननाय मोन्दों। बिथांमोनहा आंनि सायाव गोबां फोथायनाय दङ आरो बेनिखायनो आंखौ देरहाहोनायनि थाखाय आं बिथांमोननिसिम आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय मोजां मोननायखौ जासिहरबाय। फैबाय थानाय समाव बे कलेजाव आङो जोबोद मोजां खामानि मावनो सानदों। आङो जिएस जानानै बे कलेजखौ गोजौनिफ्राय गोजौसिन जांख्लायाव जौगाखांहोनो थाखाय खामानि मावलांगोन, नाजाबाय थागोन आरो स्टुडेन्टफोरखौ मोजांनिफ्राय मोजां खालामनो नाजालांगोन आरो स्टुडेन्टफोरनि प्रब्लेमखौ सल्भ खालामनो नाजागोन आरो कलेजखौ जौगाहोनो नाजागोन। दिनैनि बे मोनाबिलि समाव बड'लेण्ड बुब्लिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरग्रोनाय थाबाय। दिनै जोंनि जिकिबि कलेजाव मोनसे इउनियन बडिनि भट जादोंमोन। बे भटआवहाय आंबो सासे फेस्टिभेल सेक्रेटारियाव बिजाथि महरै गसंदोंमोन। बेनि उनावहाय जोंनि जिकिबि कलेजनि गासै फरायसुलिफोरा आंनि जेनाखि आखल बेबहार बिनि सायाव मोजां मोननानै बिथांमोनहा आंखौ हेफाजाब होफैदों। थारैनो आङो जोबोद गोजोननाय मोन्दों। बिथांमोननि हेफाजाबजोंनो दिनै आङो बे फेस्टिभेल सेक्रेटारिखौ दिनै देरहानो हाबाय। गोजोननाय मोन्दों बिथांमोननि हेफाजाब होनायाव। इयुनाव आङो बिथांमोननि थाखायबो देरहानो हानाय जोंनिनो जेनेरेल सेक्रेटारियाव देरहानो हानाय बिथां मानगोनां जोंब्ला ब्रह्म बिथांजों आङो जोबोरैनो मोजाङै इयुनाव मदद होलायनानै खामानिखौ मावलांनो आङो आखायाव लाबाय आरो इयुनाव जिकिबि कलेजनि गासै फरायसाफोरनि थाखाय मोजां खामानि मावलांनायाव आङो जोंनिनो जेनेरेल सेक्रेटारि बिथांजों अरायसम हेफाजाब होलांगोन होननानै आङो मिजिंबाय आरो बेनि गेजेरजोंनो दिनै जिकिबि कलेजनि गासै फोरोंगिरि गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे गासै बिफाननि फोरोंगिरिफोरनिसिम मोजाङै मोजां जोंनि बे भटखौ जाफुंसार होनानै जोंखौ देरहासार होनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय। गेवलां अर्गेनिक इन्टिग्रेटेड फार्मिं एन्ड रिसार्च सेन्टार प्राइभेट लिमिटेड। बेयाव रासायनारि हासार बाहायालासे मिथिंगायारि हासारल' बाहायनानै मैगं थाइगंफोर दिहुननाय जायो। जेरै आलु, लाव, फान्थाव, जोगोनार, कफि, सबायबिमा, थाइबें आरो गोथां मैगं, लाइ, लाफा, मुला, दुन्दिया बायदि गासै बोथोरनि अर्गेनिक मैगं थाइगंखौ मोननो हायो। बे अर्गेनिक मैगं थाइगंखौ क'क्राझार नोगोरनि सुबुंफोरा खुदमतलायाव थानाय गलापी टेन्ट हाउसनि साखाथिनिफ्राय मोननो हागोन। नोंथांमोना बिगोमाजों फोनांजाब लानो थाखाय 8638399746 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन।